रिलिज बेसेन नोंनि 900 रां गोसाथार बायदेंआ 1985 मायथाइयाव गाखोनानै थांनो फरायसालियाव मुं आंनि फरायसालि बेंटल गोजौसिन फरायसालि सोमखोर मिथिंगा बिफां लाइफां लारि लारि समायना दालबोरजिया बिफां सिसु आयौ माथो लिउ लिउ गोजानथार लामा आथिं आखाइ बायो नों गैयाब्ला थांनाय फैनाय अलखद जायो आं रावजोंबो सौदावा दुखुबो होआ पेडेल गाब्ला खारो नों आंनि साइकेल जुथे स्लेप स्लेप गोरबोआव सानबाय आं नोंखौ जिउनि अनजालिनिख्रुइबो आंगोसिन सिकनाझरनि मै फालांगि मै बायदि आरो अशक राजानि चेतक गराय बायदि खारोनो दिनै आं आजिरा मोनसिगोन मास्टारबाबो साख्रिनिफ्राय गोनां जादोंमोन बायनो 37 बैसो साख्रियावहाय गंस्नि हेर' साइकेल जोबथा आजिरा बैसोसिम नांथारलिया मटर साइकेल आरो 4 साखा मटर सरकारनि साख्रि नेमखान्थिजों दिनै 60 बोसोर आजिरा जिउआवहाय बैसोनिफ्राय अनसुलि आंगो फरायसा आरो फोरोंगिरि नोंथांमोननिसिम गोसोजों आखाइ थाइनै खबजबनानै बिबाय आं निमाहा गोरोन्थिखौ जायखौ हाया दोनथ'नो जिउनि हिसाब बिजाबाव जिउआव मिजिंथि बायल' आंगोनि बे फरायसालिया मिथिंगा बिखायाव अलंबार खरंथि बायदि जोंना थागोन दिनै जोबथा सान आशीर्बादनि गोदै रावजों long live Bangtol H.S. School long live goodbye and goodbye good bless this school लिरगिरि महेन्द्र चन्द्रमारि रायु बेंटल हायर सेकेन्डारि स्कुल अब्ला